Oh, bebe legar ya. Di sana sedang. Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय. So दिनैबो जों आरो मोनसे बेलेग जायगायाव थांनो नागिरदों. लोगोनि जि बुरजा गारि दंखायोलै गारि गांसे बुरजा होनायदो मा होनदो. Double paste করব নাকি দিয়া ও সিঙ্গেল সিঙ্গেলে ভালো মো খাবানি নাকি তো লাটা এই নিউনো আর মামলামদে সদাই কি আমি কাগজ দিয়ে ওয়াইস আইছি না কাগজ দিয়ে কারণে আৰু টাকা মুলা লিখিয়া তেনে আমি এতিয়া ধুনীয়াকে কাগজখিনি জমা দিব লাগিব আৰু না বেংকত আপোনালোকে চাই থাকিলে হ'ল ফাইনেলি জেৰক্স হৈ গ'ল গাইছ ইয়া চাওক বেছি যাক কিমান হ'ল মা এই নিলো পুৰা মন ফাইলাবে কোনছে নুদুমন লাংছে নখে हा लोगोफोर जोंना खामानिया जोब्बाय ने खासिया मोनफैलायबाय दासो नै माबोरै मोनदो दिनै मोजां नांदो खामानिया जोबनायहाय माबायदि फाय दिस ओरै माथिया बुंदाङो खामानिया जोब्बाय नालाय जोंना दा 40 मोनबाय ओइ माबा जाबाय सान जोब्बाय ओमफ्राय आरो बिराद मिथावना आबो मिथिबाय न बर'दों माखो सानखो दासो इ ड्राइभारा दखान होनो बागरलांदोंमोन आरो ना बाबो सिनाया जां दखानखौ सिनाया खिथायाखै इबोथिबो नायलाय मोननै मोनबाबो दा खानै दंबावो नेनसै ओमफ्राय माबा मोनसे जानोसै आरो ना इमब्लगन गोसाङि मा इमब्लगन दोननाय ओले जाबाय थानायखाय अखा बोथोरनि एन्जर मोनजाबाय थादों जाबालै जायाखै दाय दाख्लै जानायानो जासिगोन सारा खानैसोबा एन्जरखौ थागानो गैया जानांगोन इनिया थागा जानांगोन मा जागोन दे सप्रासे बाबु जागोन आरो आइसक्रिम जासि खायो खागोन सो गाइस जों दा मा जागोन दा खिथादो बिसालाय फैया हा बाहाबो जोंलाय मैयाव थौ खुन्दा थागोन दा मा जागोन दा मा जागोन दा थागोन मैयाव आरो मंगलबारबो दा जों माबा मोनसे जानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे बाय बाय दे बाय बाय होनदो बाय बाय बाबुलाय दे लाखिदो